खुलुमबाय गिबियाव आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसाम जानानै लोगोसे मेम्बार अर्गानाइजेशन इन्टारनेशनल लैंड कोआलिशन एशियान रिजनल प्लेटफर्मनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गाहाम अनसायनायखौ बावहरनायजों लोगोसे गोदान बोसोरनि गोख्रों हेपि निउ इयार खौहाय आं बुंबाय। खोथा जाहैबाय दिनैनि बे प्रेस मिट लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोङो 2012 निफ्राय प्रदुत कुमार बरा बिथांजों लोगोसे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जोंनि जेनाखि आसामावहाय 47 टा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दं, बेनिफ्राय जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौहाय जोंनि हानिफ्राय लिगेल प्रसेसआवहाय इभिक्सन खालामनायनि थाखाय जोङो गुवाहाटी हाइकर्टआव नांबोगासिनो दं आरो दिनै फैयै दिनै थांनाय बोसोरावहाय जोङो खनसे अर्डार मोनदों आरो बिनि सिगांबो 2019 सनावबो जोङो मोनसे अर्डार मोनदोंमोन। नाथाय खननैसिम अर्डार मोननायनि उनावबो दिनैसिम आसाम सरकारा बे खामानिखौ मावाखै। बेनिखायनो दिनैहाय जोङो आसा खालामदों बे गोदान बोसोरावहाय 2024 आवहाय आसाम सरकारा बिटिसि सरकारा बे जेनाखि अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि अर्डार बेखौ आखरे आखरे बेखौ मानिगोन आरो बे जोंनि जेनाखि हा जायखौनाखि गुबुनफ्रा आवग्रिनानै दं बेखौ जेन जोंनो होफिनो, उरायनानै होफिनो। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि, स्टेट गभर्नमेन्टआ आदिबासि हारिनि सुबुंनो एस.ट खथानिफ्राय 3% साख्रियाव थिसननायनि मोनसे जिथु बिल पास खालामनाय बादियानो जाबाय, दा बेनि सायाव मा बुंगोन? दा बे खोथा जाहैबाय आदिबासि नट अनलि आदिबासि, बिसोरो आदिबासिजों लोगोसे टि ट्राइब्स होनना बुंदों। जुदि आदिबासिया हिन्दी वर्ड्स, बे आदिबासि बुंला आसामनि आदिबासिया जोंसो, मानोना ट्राइबेल इन्डिजिनास होनना बुङो इंलिसाव, अरिजिनेल आदिबासिया जोंसो। ओमफ्राय दा बिथांमोननो टि ट्राइब हिसाबैहाय 3% होनाय होयो बे सरकारनि खोथा, किन्तु जुदि बिथांमोननो जुदि 3% होदोंब्ला जों थागिबि आसामनि अरिजिनेल थागिबिफोरनो, जोंल' नङा बर'ल' नङा, बहाय प्लेन्स आरो हिल्सफोर दं, जों अनलि 10%ल' मोनो। जोंनि थाखायबो बिथांमोना 20% खालामनांगौ रिजार्भेसन। बिसोरखौ होनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया, किन्तु जुदि बिसोरनो होयोब्ला जोंनोबो 20% होनांगौ। आरो बावैसो सान सिगां स्टेट केबिनेटआ मदाहि फिसा मोनसे जाथि दङ बिसोरनोबो एस.ट होनांगौनि थाखाय प्रप'जाल अलरेडि लाबाय। बे प्रप'जालखौ बिसोरो सेन्ट्रेलाव गथायसिगोन। दा बेनि बेलायाव मा बुंगोन? जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, माने अलरेडि ट्राइबेल संघआ मदाहि स्टुडेन्टस इउनियनजों खामानि मावगासिनो दंखायो आरो बे मदाहिफोराबो जोंनि मानसिखा। दा मदाहिफ्रा जुदि एस.ट मोनोब्ला जोंनि थाखाय मोजांसो होननानै आं सानो। जों इउटुबआ बे डिसिसनखौ अरायसम वेलकाम खालामगोन। दा देग्लाय 2024 मायथाइया हाबबाय, बेहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशना गोदानै मा बिथांखि लानानै दङ फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय? गिबिसिनथारावहाय जोङो बेखौ आं बुंखांखाबाय, माने जोङो जोंनि जिनाखि टारगेट, जोङो जेनाखि 2014 सनावनो जोंनि अर्गानाइजेशनखौ जों दादों। दा बे दानायनि मेन थांखियानो जाहैबाय हानि समस्या आरो माखासे जेंनाफोरखौ लानानै जोङो गुबुन धरननि नङा, आयेननि दारै जोङो बेखौ नांनो हायो। बे हिसाबै जोङो नांबोगासिनो दं आरो नांलांबायबो। दा थिग बेबायदिनो जोङो 12 सननिफ्राय दहाय बुंनाय बादि प्रदुत कुमार बराजों ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो बियो दिनैसिम जों साक्सेस जायाखै। जिहेतु अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ खननै गाहाम इभिक्सननि थाखाय अर्डार होब्लाबो आसाम स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावफुङाखै। जों आसा खालामो नैबे बोसोरावहाय बे 2024 सनावहाय
बे जोंनि जिनै थांखि बे जाफुंगोन आरो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावथारगोन। लोगोसे जोंना माखासे बेबायदि जोबोद हानि समस्याखौ लानानै जोङो खामानिखौ मावगासिनो दं। मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं होनो हायो बे धुबुरी डिस्ट्रिक्टनि आलमगंज होननायावहाय 15 बिगा जोंनि बर'फोरनि हा दङ। बेखौहाय आनआइडेन्टिफाइड इलिगेल पार्सनफ्रा बेखौ अकुपाइ खालामनानै दोनदों। दा जायफ्रानाखि बिनि मालिकफोर जायफ्रानाखि बिसोरनि मालिक नैबे मेमरेन्डामखौ जोंनो गथायदों। नैबे मेमरेन्डामखौ गथायदों बिथांमोना। दा नैबे मेमरेन्डामनि सिगनेटारिफ्रा जाहैबाय सुभाष चन्द्र ब्रह्म, जितेन्द्र ब्रह्म, धनिराम ब्रह्म, ओमफ्राय बिसोर 7 जन गासै। माने हाया अरिजिनेलि नेपाल चन्द्र ब्रह्म, बे जाहैबाय बिसोरनि बिबौ। दा बिथांमोननि हाखौहाय गुबुन मानसिफ्रा आवग्रिनानै दङ, नन ट्राइबेलफ्रा। ओमफ्राय दा बिथांमोना जेबो लामा मोनैखाय जोंनो बे मेमरेन्डाम होनायखाय जों बे मेमरेन्डामखौ जों एक्सेप्ट खालामनानैहाय जोङो दाख्लि थांनाय 27 तारिख नभेम्बर मासावहाय जोङो बेखौहाय मोनसे लिगेल सिस्टेमावहाय धुबुरी डिस्ट्रिक्टनि डिसि अफिसाव जोङो केस मोनसे फाइल खालामदों। जों मिथिया जों बबेसिम साक्सेस जागोन, खिन्थु जोङो बेखौ बिनि थाखाय नांगोन। आरो थिग बेबायदिनो जोंनि बहुद गोबां बेबायदि जोंनि हाफोरखौहाय गुबुन गुबुन हारिया माने नामा बर'फोरनि नामावनो दं, खिन्थु थानाया गुबुन थायो। गुबुनासो बेवहाय माने बिदिनो मावनानै जायो, माने एकदम सिरस्थायै थागासिनो दं। थिग बेबायदिनो जोङो नैबे खामानिखौहाय जोङो आसा खालामदों आरो जोंहा जिहेथु आइनावहाय जोङो फोथायो, आइनजों मावग्राखाय जोङो बेवहाय देरहागोन होननानै जों फोथायो। मोनसे कुइसन, बर'फोरा फरेस्ट डुवेलार एक्टनि आन्दारावहाय हाग्रा ओनसोलावहाय रायजो जानो मोनो एबा थानो मोनो। दा बे बेलायाव जोङो थांनाय समफोरावहाय बर'फोरखौहायनो बे हाग्रा ओनसोलाव थानायफोरखौहाय माने इभिक्सन खालामनाय नुनो मोनदों। दा बेनि सायावहाय इउटिअआ माबा मोनसे राहा लादों नामा? जोङो अलवेज बेखौहाय बुंगासिनो, बे दुखुनांथाव बाथ्रा। माने एकर्डिं टु फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्ट, बिनि मथे 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै जाय एस.टिफ्रा मोनसे फरेस्टआव थायो बिथांमोना बे हायाव थानायनि अधिकारखौ मोनो। नाथाय बे 13 डिसेम्बर 2005 सननि 13 डिसेम्बरनि उनाव जुदि बबेबा हाग्राखौ सिफायोब्ला बेवहाय ट्राइबेलब्लाबो बर'ब्लाबो सोरबाब्लाबो बेवहाय थानो मोना। खिन्थु जायफ्रानाखि नन ट्राइबेलफोर बिसोरो बे 2005नि 13 डिसेम्बरहालागै 75 बोसोर जानायनि थानायनि आरो बेवहाय प्रुफखौ होनांगोन, अब्लासो बे हायाव थानो मोनो। खिन्थु जोङो थांनाय बाराव नुबाय खालि जोंनि बर'खौल' बेबायदि इभिक्सन खालामगासिनो दं। बेल' नङा, जोंनि एरियायावल' नङा, कार्बि आंलंआवबो खालामदों, थिग बेबायदि नलपारायावबो खालामदों। नलपारायावबो जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननिफ्राय जों जा हायो एसे मदद हैदों। 51टा फेमिलिनो जोङो बान मोनसे रानना हैदों। थिग बेबायदिनो आरो बे हानि जिहेथु इन्टारनेसनेल लेभेलावहाय जोङो रिकगनाइज जाबाय आरो मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन जाबाय। जोङो बेखौहाय अरायसम इन्टारनेसनेल लेभेलावहाय बेखौहाय बुंबाय थायो आरो बुंलांगोन। आं बावैसोनो थाइलेण्डआवहाय बे हानि बिसयनि थाखायनो बे मोनसे कनफारेन्सआवहाय आङो बे 20 लाख बर'खौ बा आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय आङो बे हानि बिसयैहाय रिप्रेजेन्ट जायो। माबाफोर दंबावोब्ला? मोनसे कुइसन, मुंदांखा लिरगिरि रमिला थाप्पार, जाय बिथाङा एनसियेन्ट इन्डियान ससियेल हिस्टरि गावनि सेकेन्ड एडिशन लेखायावहाय 378 नं पेजाव बर'फोरखौ एक्सट्रिमिस्ट होननाय मोनसे मख'नाय दंमोन। दा बेखौहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना केस होनानै उइद्र' खालामहोदों। बेनि बेलायावहाय मा बुंगोन? बेखौ सोंनायनि थाखाय जोबोद हामबाय होनदों। खोथा नंगौ, बेखौहाय रमिला थापार, जायानाखि दिल्ली इउनिभारसिटिनि सिनियर प्रफेसार,
ओमफ्राय बे हिस्ट्रियानबो बि जा लेखा लिरनो बियो माने लन्डनावसो पाब्लिश जायो आरो बिनि लेखा लिरनाया बुहुमावनो गोसारजोबो। बिथाङा माखासे बे आसामनिफ्राय बा नर्थ इस्ट इण्डियानिफ्राय रं मोनसे इनफरमेसनखौ मोननायजों लोगोसे बियो ओरैबायदि लिरदोंमोन जे नर्थ इस्टनि जेसेबांनाखि उग्रपन्थी बा बे आर्मस लानानै जायफ्रा आन्दलन खालामो एक्सट्रिमिस्टनि लिस्ट बुंदोंमोन। बेवहाय बियो आल्फा इनिसियेन पिएलअ बेफोरखौ बुंनायजों लोगोसे दा बड' सोनानै लिरदों। थारमाने बिनि मथेब्ला माने बर'आ मोनसे जाथि नंला, बर' होननाया मोनसे उग्रपन्थी संगठन। बेखौ जोङो नुनानैहाय थानो हायैयाव जोङो बिनि एगेन्स्टआवहाय आन्डार एट्रसिटिस एक्टआवहाय मोनसे केस फाइल खालामदोंमोन क'क्राझारावहाय। आरो बै समावहाय प्रकाश मिधि होननाया बिथाङा डिएसपिमोन। मानोना एट्रसिटिस एक्टआवहाय जुदि जों केस फाइल खालामोब्ला डिएसपि लेभेलासो बेखौ इनभेस्टिगेट खालामो। ओमफ्राय दा बे जोङो नोंथांमोननि गेजेरजोंहाय बिसेसकरि जोङो प्रकाश मिधिखौ जोबोद हामबाय होनो। मानोना बिथाङा जोबोद खस्थ' लानानै दिल्लीसिम थांनानैहाय जोंनि केसखौ सिरियासै लानानै दिल्लीसिम थांनानै बे प्रमिला थापारजों रायज्लायहैदों। ओमफ्राय डिटेल्सखौ खोन्थाहैनायावहाय प्रमिला थापारा एपलजाइस लाहरदों। ओमफ्राय बियो जोंनो प्रमिस हरदों जे नेक्स्ट एडिसननिफ्राय जोङो बेवहाय बे जोंनि बुंनाया ओरैनोमोन माने नोंथाङा बे उग्रपन्थी बा सोरबा मोनसे संगठननि नाम ला, जोंहा बेवहाय जेबो अबजेक्सन गैया। खिन्थु दा बड'सआ मालाबो उग्रपन्थी नंजोबा। 20 लाख बर'आ मालाबो सिलायदैयाखै। दा बिनिखायनो बड'सखौ दाननानै नोंथाङा जुदि नर्थ इस्टनि जेसेबांनाखि बे बिग्रायारि ग्रुप बा एक्सट्रिमिस्टफोर दङ बिसोरनि संगठननि नाम लाला, जोंहा अबजेक्सन गैया होननानैहाय जोङो बेखौहाय बुंखानाय दंखायो आरो। ओमफ्राय दा बे हिसाबै बेबो बुंहरबाय एपलजाइस लानानै बेखौ उइथड्र खालामदों। दा मोनसे खोथाखौ जोङो बेवहाय बुंनो हायो बा बुङो गोसो, मानोना बे खोथाखौहाय बे लेखा लिरनायखौ जोंनि माखासे दल संगठनफ्रा एफाग्राब सिरियास लायाखैमोन। बिसोर सानदों बे जेबो नङा होननानै। नाथाय बे नङा। लेखा लिरनाय बुस्थुआसो दिनैहाय प्रुफ जागोन। दिनैहाय 10 बोसोरनि उनाव जाब्लाबो 20 बोसोरनि उनाव जाब्लाबो 50 बोसोरनि उनाव बे मोनसे माने गोगोम मोनसे माने जोंनि हारिनि थाखाय खहा खालामगौमोन। जोंनि जे उननि जोलै बिथांमोना जोबोद खस्थ' मोनगौमोन। दा नोंथांमोनखौहाय हामबाय होनदों जिहेतु बे फुराना लाबो नोंथांमोना बे कुइसनखौ आंनियाव सोंनायनि थाखाय हामबायसै। थेंक इउ।